बुंनो सानदों दिनै एनएलएफबि नाङैनो आरो दुलाराय बर' नाङैनो मोनसे दुखुनांथाव सान होननानै आं बुंनो सानदों। मानोना थांनाय मोनाबिलि समाव जोंनि क'क्राझारनि सान्दामारि एनएलएफबि डेजिगनेटेड केम्पआव थानाय माखासे सेंग्राफोरखौ केम्पखौ खालि खालामनो थाखाय आसाम पुलिसनिफ्राय थांनानै बिथोन हैदोंमोन। दा बे बाथ्राखौ लानानै जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे दुखु मोननाया जों एनएलएफबिनि थाखायल' नङा, साफ्रोम बर'फोरनि थाखाय। जोंखौ केम्प खालि खालामनो थिननायनि आन्दोआव सोरनि मा खैसार दङ जों बेखौ मोजाङै दासिमबो बुजिनानै मोनथ'वाखै। दा केम्प खालि खालामखांनायनि उनाव दिनै सेंग्राफोरा जोंना बहा थाहैगोन? सोरनियाबा दिनै न'आवहाय बिसिनायानो गैया, सोरनियाबा दिनै न'आवहाय गाव उन्दुग्रा खथायानो गैया। आरो केम्प खालि खालामखांनायनि उनावहाय जोंनि सेंग्राफ्रा न'आव थाहैनानै मा मावनानै जादों? हा दङ, मावना जानो थाखाय थाखा गैया, बायदि बायदि जेंनाजों जोङो मोगा मोगि जानो गोनां जागोन। दा जोंनि लुबैनाया बेसो, एनएलएफबि आफाद हिसाबै जोङो आफादखौ सानसे नङा सानसे सिफायखागोन। नाथाय बे नङा जे जोङो आफादखौ हर गेजेर ससेयाव बेफोरबायदि सोरनिबा पुलिसनि नारसिननायाव, सोरबा पलिटिकेल प्रेसारनि नारसिननायाव जों आफादखौ सिफायगोन, बे नङा। जों आफादखौ सिफायगोन जेब्ला जोंनि आफादनि थांखि बिथांखिफोरा मोगथाङाव महर मोनजोबगोन, अब्ला जोङो जोंनि आफादखौ सिफायगोन। दा जोङो दुखु मोननाय फोरमायदों, जोंखौ बेफोरबायदि जोंनि थाबाय थानाय देरायावहाय थांनानै जोंखौ बेफोरबायदि होखांहैनाय। दा सेंग्राफोरा गोदाव सोराव जानानै दङ, थांनाय हरनिफ्रायनो सेंग्राफोर बहा थानो बहा मानो जानानै दङ। दा आङो बेखौसो बुंनो सानदों, दिनै जायफोरा जोंनि सेंग्राफ्रा मैया केम्पनिफ्राय ओंखारलांनानै बायदि बायदि जायगाफ्राव दङ, बै सेंग्राफ्रा दिनै गाबोननि गेजेराव जुदि माबा मोनसे जाथायफोर मावोब्ला बा माबा मोनसे गिदिर क्राइमफोर मावोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन? दा जोंबोथ' आउट अफ कन्ट्रल जानानै दङ। दा जों सेंग्राफोरखौ हगार हरबाय न'आवहाय, सेंग्राफ्रा न' थांबाय। दा बैसोर थांनानै मा खालामहैगोन, बिसोरनि सिन्था धारनाया मा, बेफोरखौ जों साननानै दा मोनसे हाहराखै। दा आंनि मोनसेल' रिकुवेस्ट आरो जों एनएलएफबि आफादनि मोनसे रिकुवेस्ट, जोंखौ सिगाङाव जेरैबायदि केम्प थानानै थाबाय थानो थिनदोंमोन, केम्प बहायनानै थाबाय थानो थिनदोंमोन, थिग बेबायदिनो जोंखौ बै जायगायाव नङाब्लाबो दस्रा मोनसे जायगायावहाय केम्प बहायनानै जोंखौ दोनफिननांगौ आरो जोंनि सावरायनाय जि प्रसेस, बे प्रसेसखौ सिगां फारसे लांनांगौ होननानै आं बेखौनो खावलायदों सरकारखौहाय। बेबायदि अफिसियेलि खुनु जोंनिसिम बा जोंनि आफादसिम अफिसियेलि नटिस हरनाय जायाखै जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ होननानै। मैयानि दिनावसो हथात बेफोरबायदि बुंहैदों। सिगांनि समफोराव जोंखौ बुंदोंमोन खुगाजों खुगा जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ, नोंथांमोना 2 लाख फैसा लानानै न' थांनांसिगौ, जेरै बखुवा लानानै दङ, बेफोरबायदि खोथाखौ जोंखौ बुंदोंमोन। आरो बे समावहाय जों फिन खालामफिनदों जे जोंनि समस्याया 2 लाखजों सुस्रांजाया। दा बेखायनो जोंनि समस्याखौ सुस्रांनोब्ला सावरायलायनायनि गेजेरजों जोङो आफादखौ सिफायनांगौब्ला सिफायगोन। मानो होनोब्ला जोंखौ सावरायलायनो होननासो दिनै लिंहरदों। दा सावरायनो लिंहरनायनि उनावहाय जुदि जोंखौ बेफोरबायदि सा ससेनिफ्राय केम्पनिफ्राय होखारहरोब्ला बे बेसेबां गनायजाथाव, बेखौ रायजो राजाफ्राबो एसे साननाया मोजां। दिनै एनएलएफबि आफाद थानायावहाय सोरहाबा माबाफोर खहा जादोंमोन नामा? रायजो राजानि माबाफोर खहा खालामदोंमोन नामा? बा सोरबा सरकारनि माबाफोर खहा खालामदों नामा? जोङो जोंनि जि मोननांगौ मोन्थाय, जों बे मोन्थायखौ लानानैसो एनएलएफबिआ आखायाव हाथियार लानानै सोमावसारदोंमोन। मैया उदालगुरि आरो क'क्राझारनि मोननैबो थावनिखौ बिथांमोना होखारदों नामा? उदालगुरिनिखौ बिदि इसिबां माबा खालामाखै, स्ट्रिक खालामाखै, खिन्थु क'क्राझारनिखौ स्ट्रिक खालामनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं। उदालगुरिनिखौ पुलिस थिनहरनानै खालि खालामनांगौ होननानै बुङाखै, खिन्थु एडिजिपि हिरेन चन्द्र नाथ बिथांजों आंहा फनावहाय रायलायनाय जादोंमोन। बिथाङा बुंदों जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ होननानै, खिन्थु जों खालामनाय जायाखै। बिथांमोना क'क्राझारनिखौ लाना बुंबाय थादों जे बे नोंथांमोननि जे थानाय बे न'आ सरकारि न'सो, बिनि थाखाय नोंथांमोना खालि खालामनांगौ होनबाय थादों। आच्ছা, मानिबाय सरकारि न', थांनाय 3 बोसोर बारलांबाय जों बेवहाय थानाया। बै समावहाय बिथांमोना सरकारनि न' ना एनएलएफबिनि न' ना सोरबा रायजो राजानि न', बेखौ मोनथियाखैमोन नामा? मैयानि दिनावसो जे बिथांमोना बे सरकारनि न' होननानै जोंखौ बेफोरबायदि फर्स खालामनानै होखांहैनाया बेथ' जुक्तिनि खोथा जायाखैना। बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो। बे थांनाय जि जालांनाय जाथाय मैयानि दिनाव, बेवहाय पुलिसनि जेबो
माबा गैया, गोरोन्थि गैया। बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि माने राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि माखासे षड़यन्त्र दं होननानै जों बेखौ रोखायै बुंनो हायो। बे समाव नोंथांमोना दिनैनि सानाव सोरखारनिफ्राय मा खालामनाय एरै लाइमोनफोरा सेंग्राफोरा ओंखारलांनानै गोदान दा सोरखारनिफ्राय बेखौनो खावलायनाय, जोङो सिगां जेरैबायदि केम्प बहायनानै दङमोन जोंखौ बेफोरबायदि थानो हानाय मोनसे सुबिदाखौ खालामना होफिननांगौ आरो जोंनि जि सावरायलायनाय प्रसेस बेखौ माने सिगां फारसे लांनांगौ। जोंहा NLFB हिसाबै इसेबां गिदिर थांखिबो गैखाया। दा बेखाय जोंनि बे फिसा मोनसे थांखिखौ सावरायलायनायनि गेजेरजोंनो जों समाधान खालामनो हायो। एसे सिगाङावसो थांनाय साननैसो सिगाङावसो थारमाने आल्फानि माखासे ग्रुपआ सेन्ट्रेल सरकारजों मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय। थिग बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव गोबां बिदिन्थिफोर दं, जेरै DNLA बिथांमोनखौबो समाधान खालामना होबाय सावरायलायनायनि गेजेरजों। थिग जोंनि सावथाल आदिबासि बिथांमोननि जे समस्याफोर दङमोन बिथांमोनखौबो सावरायलायनानै समाधान खालामना होबाय। बेफोरबायदिनो जोंबो जोंनि NLFB नि समस्याखौ सावरायलायनानै समाधान खालामना जानायखौ जों लुबैदों।